नंगौ जों दिनै बे खोथाखौ बुंनो नागिरदों जे गयबारि ब्लक इउपिपिएलनिफ्राय जे दिनैनि दिनाव मानगोनां जितेन मुसाहारि बियो जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि सासे फर्थ सेक्रेटारिमोन। बिथाङा दिनै बिपिएफ दोलो हान्जायाव जयनिं जाहैदों। बिथां जयेन जाहैनायाव जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय बेखौनो बुंनो सानो जे जोंहा बे जयेन जाहैनायाव बिपिएफ दोलोआव जयेन जाहैनायाव जोंहा जेबो खहा जायाखै। जितेन मुसाहारि हिसाबै जितु डिस्ट्रिक्टनि बे सेक्रेटारिमोन प्लास आरो WPT एन्ड BC बिनिबो बिथाङा चेयारमेनमोन, मासिगिरिमोन बिथाङा। बे खेत्रआव बेखौ बुंनांगोन जोङो जितेन मुसाहारिखौ बिथाङा दिनै गावखौनो रुलिं गभर्नमेन्टनि एज ए WPT चेयारमेन एज ए डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि बिथाङा सासे फेलियर नेता बा फेलियर लिडार हिसाबै दिनै गावखौनो बियो सिनायथि होनो हादों बा सिनायथि होदों बियो। मानो होनोबा बियो WPTखौबो बियो मोजाङै सामलायनो हायाखै। प्लास जोंनि जितु दलनि नेतृत्व जोंनि इउपिपिएल दोलोखौ जितु हान्जाखौ दैदेननायनि जितु दायित्व मोन्दोंमोन बेखौबो बियो मोजाङै दैदेनलांनो हायाखै। जायनि जाउनाव बियो गावखौनो माने सासे व्यर्थ नेता हिसाबै गावखौनो फेलियर लिडार हिसाबै गावखौनो फोरमान होनानै दिनै गावनो जोंनि एगेन्स्ट टीमनि जितु बिपिएफ दोलोआव बियो सारेन्डार खालामहैदों, गावखौनो गथायहैदों। बेवहाय जोंहा जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय जेबो खहा जायाखै। जोङो बुंनो थाङोबा बे खोथाया सैथो जे दरसे आलु गेसावा बस्थायाव थास्लायस्लाय थायैआनो साबसिन। मानो होनबा बे आलु गेसावा थायोब्ला बे आलुआ गासिबो बेनि गेसाव गोफोना बे मोजां आलुबो नांला लांजोबो। बेनिफ्राय मोजां जोंनि जितु मोजां आलु दङ बेबो गाज्रि जालाङो। बेखायनो जाय नेताया माने दलाव थानानैबो मोजां बिबान मोननानैबो गावखौनो जुदि मोजां सालायलांनो हायाखैबा बेबायदि व्यर्थ नेताया जुदि जोंनि दोलोनिफ्राय ओंखारलाङोब्ला बेवहाय जोंहा जेबो दुखु मोननाय गैया। बेयाव जोङो बेखौनो बुङो जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय। आरो बिथाङा फंसे खोथाखौ बुंदों जे दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकार बा BJP प्लास इउपिपिएल जितु सरकार जोंनि सोलिगासिनो दङ मानगोनां जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव, बे प्रमद बर' सारनि दैदेननायाव जितु सरकारा सोलिनायाव दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव बेर्थता जानो हादों, साक्सेसफुल खालामनो हायाखै, मोजाङै सोलिलांनो हायाखै। बे खोथाखौ बुंदों बिथाङा जितेन मुसाहारि मानगोनां बिथाङा। दा बे बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो जे जोङो बिपिएफआ दिनै सोलिबोदोंमोन 17 बोसोर। BTC सुक्ति जानायनि उनाव बिपिएफआ 17 बोसोर सरकार सालायनायनि उनाव बिथांमोना दिनै मा खामानि मावबोखो? जोङो बिपिएफनि जितु 17 बोसोर सालायनायाव बिथांमोनाबो खामानि मावदोंमोन, लामा सामानि खामानि मावदोंमोन, ब्रिजनि खामानि मावदोंमोन नंगौ। नाथाय बेराफारसेथिं जोङो नुनो थाङोब्ला दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोङो नुनो मोन्दों जे गहपुर बादि हालामा जोंनि बिटिआर ओनसोलाव हाबनो हादों। गहपुरनि जितु बर' रायजो राजाफोर बिथांमोना आन्दलन खालामनानै दिनै जिउ खोमानांदोंमोन। दिनै बेफोरबायदि मानसिया जोंनि बिटिआराव हाबनो हादों। लोगोसे जोंहा जितु बड'लेण्ड जितु मिशन, जोंनि जितु सरकारनि जितु दानि जितु सोलिबाय थानाय सरकारनि मिशन, जोंनि मिशना जेरै 3 बोसोरावनो जों जेरैबायदि मोजां मोजां आसनिफोरखौ लानो हादों। जोङो लामा सामानि अनगायैबो जोङो सोलोंथाइ बिथिङाव जोङो गोबां खामानि मावनो जोङो आखायाव लानायखौ नुनो मोन्दों। प्लास जों मावगासिनो दङ। सुपार 50 बायदि मिशन लानानै जोङो IAS IPS अफिसारखौ दिहुननायनि जों लामा लादों। जोङो डक्टर दिहुननायनि राहा लामा लादों। जोङो इन्जिनियार दिहुननायनि जोङो राहा लामा लादों जोङो। नाथाय बेफोरबायदि मोजां आसनिफोरखौ मोजां पलिसिफोरखौ जोङो बिपिएफनि दिनाव लानाय नुवाखैमोन। मोनसे खोथाखौ जोङो डाइरेक्टलि बुंनो हायो जे बिपिएफनि समाव मात्र थिकादारफोरनिल'सो सरकार सोलिदोंमोन, रायजो राजाफोरनि जेबो मोजां सरकार सोलियाखैमोन। दिनै जोङो इउपिपिएल सरकारा बोसोरथाम सरकार सालायनायावनो जोङो जोंनि स्कुलनि जितु गंफ्रोमबो जोङो स्कुलनि बेलायावनो जा, लामा सामानि बेलायाव जा, ब्रिजनि बेलायावनो जा, सोलोंथाइ बिथिङावनो जा, लोगोसे रायजो राजाफोरखौ डाइरेक्ट बेनिफिसियारिफोरखौ जोङो सुता कम्बल रानालासिनो जोङो अनसाय बिथांखि, गियान सोरां बिथांखि बायदिसिना जोङो मोनसे स्किमफोरखौ लाबोनानै जोङो रायजो राजाफोरखौ डाइरेक्टलि जोङो बेनिफिसियारिफोरखौ बेनिफिट खालामनायखौ जोङो आखायाव लादों। दा बेफोर थासान्दियावबो बिथाङा जुदि जोङो माने इउपिपिएल सरकारा प्रमद बर' सरकारा जेबो माने रायजो राजाफोरनि खामानि मावनो हायाखै होननानै बुंनाया बे थारमाने बिराद जोबोर लासिंसिं बाथ्रा। आरो बेखौनो जोङो लास्टआव बेखौनो बुंफिनो जे जों जितेन मुसाहारिया दिनै जि इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफआव जयेन जादों, बेवहाय जोंहा जोंनि दलनि जेबो खति जायाखै। जोङो बरन्स बुंनोसो सानो जे जाय नेताया
गावनि दलखौ थानानै नेतृत्व होनो हायाखै गावनो माने आं व्यर्थ जाबाय होननानै मालायनि सिगाङाव दस्रानि सिगाङाव आखाइ दैखांदों बेसो बयनिख्रुइ देरसिन लासिंसिन बाथ्रा होननानै आङो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो सानो गोजोन्थों।